खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर। मानि जोंहा दा लोमजानाय सम जाबाय नालाय, दा बेवहाय जोंहा कसुगाव राय डाक्टारनाव फैदों लोगोफोर। जानो बे मादैया लोमजानायखाय लाबोदों। माने बे राइट डाक्टारा दस्रायावबो खामानि मावहैयो आरो गावनावबो हस्पिटेल बायदि बिराद न'खौ मोजाङै लुनानै एकदम हस्पिटेल बायदि बानायबाय आरोना लोगो। बावनो मुलि हरो, नै फार्मासि गोबां खामायो आरोना। आरो नै बावनो जोंहा एक्सरे खालामो बिथाङानो, गासैबो बेनावनो मोनजोबो। लोगोफ्रा सोरबा लोमजानाय दङबा लाबोनो हागोन। बिथाङा गावनो डाक्टारखा नालाय, दा डाबल खामायो आरो बियो फैसाखौ। अखाबो जा हालायबाय। फैसायाव लोगोफोर, माने आङो गारि सालाय थांनो नागिरदोंमोन, फुरा अखा जालायबाय। नै गैया, खामायनो मोननाय नंला लोगोफोर। दायोसो डाक्टार खानायाव थांनानै फैदोंमोन। आंना गारिया नैबेनो बलेर'आ। उफाय गैया लोगोफोर, जोंहा बेखिनिखौनो खामायनानै जानांगौ जाहैबाय। दाथ' थांनो मोनलालायनो, अखा हानानैनो देन्जार अखा हालायबाय फाग्लासो। हिनजावाबो नै जोंना लोमजानो नागिरदों। बिथांखौ मारै नायबावनांगौ? फैसायानो गैया आंहा, गैला खामायहैनांगौआनो। मा जाखो? अखासो हाबायलै, थांनोनो।